नोंथांमोना मा सानो? आलायारन आरो हाग्रामा मिसनारि सावथुनखौ नुमारसिगोन नामा? आरो नुगोनबा माब्ला नुगोन? बे बिदिब्ला जोङो बे सावथुननि सुंद' भिडिअखौ नायनि। आदाया सुमफ्राम फिथाइ जानो? आं जाया। मानो? आं जानो बादों। जायाब्ला आं गाज्रि मोनगोन। मानो? ओरैनो। मानो ओरैनो? नों मानो बिब्दि आब्रा खालामो हांमा? मानसिफ्रा नुब्ला मा साननो? नों मानोथो आं फिथाइ होनायखौ जाया? बिदिब्ला नों आंखौ गाज्रि मोनो? बेवहाय मोजां मोननाय गाज्रि मोननायनि मा बाथ्रा दं? बुंबायना आं जानो बादों होननानै। नङा, नों आंखौ थगायदों। नों आंखौ गाज्रि मोनो, बेनिखायनो एरा एरा खालामो। बे गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बिनानाव, आं नोंखौ बोरै बुजायबावनो? हद बिदिबा जानोसै आं। आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया आफिसा दावगाबनाय दिखार नांहाब नांहाब हांमा सुरहाब सुरहाब मानिबा देंखो बोयो आयो। आंबो सोसोमो नाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। अखानायसि सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि हायना महर। अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। सावथुनाथ' मोजाङानो नङा होनबा? नायनानै मोजां मोनदों ससेब्लाबो। आरो आबुं सावथुनखौ नुयोब्ला बांसिन मोजां मोनबावगोन। मानो होनबा आबुं सावथुनखौ नायोब्ला बांसिन बुजिबावगोन। मानो होनबा दा ससेया आस'खान्दा माने ससे सुंद'खौ नायनाय जादों नालाय, बेनिखायनो मोजां मोनाखै बाराबो। दा बिदिब्ला नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ माला नुमारगोन। आरो आंनिसिम मोनसे खावलायनाय गिदिर गिदिर इउटुबारफोरनिसिम, भिडिअखौ माला नुगोन। आरो जोंनि माखासे बर' निउसफोर दङ, इउटुबारफोर बर' निउस फोसावग्राफोर, दा बिथांमोनानो जोंनो खिन्थादोंमोन जे निउसनि गेजेरजों ओरै सोरै खालाम नुगोन, ओरै सोरै माबायाव रिलिज खालामबाय नुसिगोन होननानै। दा फैनो गोनां दुर्गा फुजा, श्यामा फुजा, लोखि फुजाखौ नुयोबाथ' मोजांनि बाथ्रा। मानो होनोब्ला जोंबो लैहोर लैहोर थांनो नायगोन बेखौ सानदों। आरो जोंनि आइ आफा मोनाबो गोदो नुनायखौ एसे खोन्थादोंमोन जे मोजाङानो जादों, गावनि केरियारनि बागै एसे माबायो फोरमायलाङो, गावनि केरियारखौ दिन्थियो, माबायदि मावब्ला माबायदि जिउ राहा दाफुंनायाव मोजां जायो बेफोरखौ एसे खोन्थादों। दा बेखौ आंनि आइ आफाया खोन्थानाय मथे दा बे सावथुनखौ नुनायजों लोगोसे जोबोद मोजाङानो। आरो आंनिसिम मोनसे गिदिर गोलावफोरनिसिम मोनसे खावलायनाय भिडिअखौ जाहाथे आलायारन आरो हाग्रामा सुंद' सावथुनखौ थाब लाबोयोब्ला मोजां। मानो होनोबा जोंबो नायनो नायै नायै मिजिंथिनानै दङ। आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो लोगोसे दिनैनि भिडिअ एसेनोसै, बाय बाय, गोजोन्थों, खुलुमबाय।